Achukthai Hamjaknairok se Tripura Mothra Yakare Obahaina Koksilchaka MLA Nandita Maria Koktishala Juda Juda Bodol Yakari Brisibri Constituency by Khobjak Gongkanagar Radaram Bisibo Juda Juda Bodol Yakari Khorok Sisini Buta Tripura Mothani Bana Romfaika Katal Bodol Hamdarno Bodol Lamshogi Koktomathune Biskango Boromganang MLA Shaka Biskanishalo Tripura Shrokno Manthai Shokteri Zagya Hinke Tripura Motha Thansao Choba Khotro Ongkhornai Pramata long live, YTF long live, TWF long live, Bubagra, Bubagra. Bye. Ini ro konomuni di sini under Gongkanagar Art Block ni under ro konomuni activity joining program. रो तिनी विभिन्न पार्टी I50 BJP याकाये तिनी बुबाग्रानि आइडियोलॉजी ना हामिये जेब्रा मथावो ब्रां जॉइन इरिफाया आबनि बे बेले खाकजों मखौ जों थांनाय 2023 विधानसभाव जेमन जों बिराद संख्या बायजों रो कनमनि बिसिनि जों अनेक गोबां संख्या बायना जों त्रिपुरा मथा रामाबिलि नि आन्दार चचरे रामाबिलि नि आन्दार जों जितेव आबनि सिङाव जोंनि कनमनि बिसिनि गोबां बुतार बायना जों पाइहा आबो पाइमनि न तिनि ब्रां खाफुये तिनि ब्रां विधानसभानि आगेवले बीजेपी बा I50 न ब्रां खेवो आरो ब्रां तिनिबो ब्रांनि खाफेरावहा जे थाहानो हामिये ब्रां अचिहा तिनिबो थांहाबोनो यारं फाइसनाय हेब्रां तिनि फाया आबनि के बेले खाकजां मंखौ आबनि सिङाव तिनि जे जॉइनिं रिफाइने खेबो अनन्तरियां नि फैमिली नि 6 बुतार रेशमैती रियां फैमिली नि 2 बुतार इनके कबिराम रियां नि फैमिली नि 9 बुतार टोटल 17 बुतार हिमफो जे कमिया संख्या बांबायसे तिनि कनमनि जाति जिनि BC कनमनि BC नि आन्दार रो जिनि त्रिपुरा मथासे प्लाइ all तिनि votes वाचिं प्लाइ उमनि सिबो तिनि ब्रां जॉइन खेतेमो तेबो जिनि खाबै खुबै आबनि बो लामसावो तिनिओ जारान चि क्रतनाय तावजरा हो जे जॉइनिं खेफेया खरो ब्रानफा आंखुइ नाम चुङो जे चुं बो लामाव हेमियाखे चुंलेवो त्रे तलावो क्लाइट मानसे दङो आबनि बये तावजरा हो बुबाग्रा चुनो नाइ तंखौ जे चिनि लास्ट फाइट जे 2023 विधानसभा जों लास्ट फाइट जे बुबाग्रा सामो आब लास्ट फाइट बाय जों अप्लाई जों विधानसभाव जों सरकार गठन खेमेया सिङाव जों 13 जना MLA अप्लाइङे तिनि असेम्बलियाव जे चिनि नांगोमा जों तावजराव दाबि खेतङो आबनि थाया थांनाय कयेक दिन आगेवो अनेकटा जागाव चिनि भाषा चिनि ककब्रक जे रोमान स्क्रिप्ट नि तुये जे आन्दोलन उंतुङो नायदि थांनाय मियावनो जे ब्रिडति WF राव बिराद संखाबाय जों आन्दोलन खायमनि सिङाव जों आबनि चिनि सक्सेस जे एतदिन रोमान स्क्रिप्ट न तुये जों आन्दोलन खायममा जे राज्य सरकार जे बामफ्रम सरकार दंफुथिङो जे खेममा जे राज सरकार गसिया किन्तु तिनि वनजा फुओ जे त्रिपुरा मथानि आइडियोलॉजी बाय थानसानि फान बाय TWF जे बिराद संखाबाय जे आन्दोलन खायमदय तिनि वनजा राज्यपाल तिनि मेमोरेन्डाम न बुं लासावहा ए आबदि खेना तिनि विभिन्न नांगममा तिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जे बुबाग्रा जे साममा जे जों थाहावो जे तिनि भबिष्यत तिनि सानतै जेनारेशन नि बये जे जों जे सामु खेममा आबदि खेना जों सक्सेस खायनाय कयेक दिन से उनको जे विधानसभा जों जे 13 जना MLA तिनि विरोधी तिनि LOP तिनि अनिमेसार तिनि विरोधी नेता बुंफो तिनि असेम्बलियाव जों थांनायाव जे असेम्बलियाव काउटिसावो तिनि बसकांफो तिनि 7 तारिखआव तिनि अधिवेशन अंनाय आबन सिबो तिनि जतुतुक तिनि त्रिपुरा सा दफानि बये जे नांगोमा 20 दफा जे तिनि त्रिपुरा सा जे रहानि सा जे नांगोमा जों असेम्बलियाव जों काउटिसा फिनाय बुदै खेना तिनि आस्ते तिनि जे नांगोमा जों तिनि आन्दोलन बाय उनखनो जे क्लाइबे मायाफो जों जुबाय उनखनो
जों आन्दलन खायनाय जों आबोनि बये ताखुं खुरानो तिनो आं कक बो ससियेल मिडिया नि तिनो आं कक चालान चुंगो जों खाबायनिख्रुइ अनेक जनले जोंनि ससियेल मिडिया वो फ्लुओ जे मथा बाये थांहा जे एमएलए बीजेपी थांना नायमी आबदुल बांमा काउ साइबो किन्तु उंया अब बिसास ताखिदि जोंनि 13 जना एमएलए जोंनि 13 जना तंखु एदिसि जोंनि गभर्नमेंट निनसियोफो जों विधानसभाबो जोंनि 13 जना एमएलए जिते लाहा इनके तिदियो अनेकटा जागाव रामाबिलि निनसिंबो अनेकटा जागाव ससियल मिडिया बे प्रकाश खायतुं रसाबारि उंथुं दुम्बुरनगरनि आन्दार उंथुं जे तिप्रमथा बाये तिनि अन्नपाति थमे अब जरा बायनि हि जे उंनाय ब्रांले किन्तु तिप्रमथा आसल तिप्रमथा या तिनिओ जुदि सिब्रां तिप्रमथा ना हामियो ये तिप्रमथा उंथुं सिखे ब्रां कुनु दिनो अन्नपाति थांला खामो जे कोई दिन कहा जे एदिसि पाइमनि परेवो विधानसभा पाइमनि परेवो तिनि कोई मास कहा जे ब्रां जे अब थांनाय रले रां न हामियो ये क्षमता न हामियो ये अब थामसे अब कुनु दिनो जोंनि जरा तिप्रमथा जरा तंनाय ब्रां ना आं कक चानि चुंगो जों खाबायनिख्रुइ जे जयनिं खायने तो जोंनि खायनो दङ चिन्ता खुंफोर जाहा ये किन्तु जरा अब जे काउथानाय ब्रांले सुदु क्षमता लुबि रां लुबि एसे ब्रां थाङो आमनि खाय नां खाबायनिख्रुइ दिखेनो जों आस्ते आस्ते जोंनि जत सुक नांगौमा जों दाबि खायलेनाय जों एक लगे जे थानसानि फान मियावनो जों DWF बाय जोंनि तिप्रमथा जों फुरिहा बसकांव जुदिसे बांमा जोंनि बांमा माथाय सथाय जुदि माया अंके तिप्रमथा ब्लक तिप्रमथा पार्टी बाय DWF बाय YTF बाय जोंनि जत संगठन जों क्राउ खायो जोंनि बुबाग्रानि जे नायहमं बाय जोंनि तिप्रमथा जोंनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड माया हा जों दिखेनो फाइट खाय थानाय आबो हिना आं जतनो बाप जायानि को बायरि हान्थिनो हामबाय खाजा